बेबायदि फुट गोनांखौ नैबेबायदि फर्मुला आरो नैबेयावनो मानसिफ्रा आन्दायो दे जेरै बेदों इन्टु खालामबाय 360 मोनबाय नैबेदों इन्टु खालामनांगौ बेखौ मानसिफ्रा बुजिया नै 18 बा हाय लोगोफोर आंनि जे नेचारेल लाइफ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाग्रोबाय आं दाखालि बय मोनसे भिडिअ होदोंमोन हा हिसाब खालामनायनि सोमोन्दै हाखौ माबायदि सुनानै माबायदि हिसाब खालामो एबा सानखान्थि खालामो बेनि सोमोन्दै भिडिअ होदोंमोन दिनैबो हानि हिसाबनि सायावनो आं भिडिअखौ लाबोदों थांनाय सप्तायाव जि भिडिअ होदों बिनि एसे आलादा जागोन दिनैनि भिडिअआ थांनाय सप्तायाव जोङो फुट गैयै माने तारनि उनाव फुट गैयै बेबायदि हानि हिसाबखौ खालामनाय जादोंमोन दिनैनि भिडिअआ एसे गोरा जागोन हाखौ जोङो फुट गैयै बेबायदि मोना मालाबा समाव 20 तार 2 फुट माहाबा 11 तार 3 फुट बेबायदि मोनो फुट गोनां अब्ला बेबायदि फुट गोनां हाखौ माबायदि हिसाब खालामो बे भिडिअखौनो दिनै लाबोनाय जादों नोंथांमोना नायलांगोन दिनैनि हाया नैबेबायदि जागोन हमना ला बेबायदि महरनि हा बे जाबाय हानि सावगारि बेथिं गोलाव बेबो गोलाव बे गुवार बेबो गुवार हमना ला जों नैबेखौ 20 तार दाखालिना बायदि ग्रोब ग्रोबमोन दिनैनिया फुट गोनां 20 तार 2 फुट बिथिं हमना ला जों लानोसै 20 तार बेबायदि सिन बोनाया तारखौ बुजायनाय जायो दै हानि सानखान्थियाव 20 तार 4 फुट लानोसै थिं नैबे गोलाव मोनसेखौ बेसेबां लानो 16 तार 4 फुट लानोसै ओमफ्राय बिथिंखौ जोङो 20 तारखौनो लाबाय 6 फुट बिदि लाबाय दाखालिनिया बेबायदि 16 तार 20 तार 20 तार 20 तार बेबायदि ग्रोब ग्रोबमोन दिनैनिया 20 तार 4 फुट 20 तार 2 फुट बिदि उनाव फुट गोनांखौ दिनै जों सानखान्थि खालामगोन जोङो गोलावा बेसेबां बेखौ लिरना लाग्रोनो फार्स्ट गोलाव सेथियै गोलावा जाबाय बेखौ लानोसै 20 तार 2 फुट सेकेन्ड गोलाव 16 तार 4 फुट गुवार इथिं गुवार लानोसै फार्स्ट गुवार 20 तार 4 फुट सेकेन्ड गुवार 20 तार 6 फुट दानिया जों फार्स्ट फर्मुलायाव थांसै फार्स्ट फर्मुलायाव थांनो गोलावखौ लाग्रोनो गोलाव गो मानि गोलाव दै गोलाव प्लास गोलाव बे जाबाय फर्मुला दानिया जोङो बहायनोसै गोलाव प्लास गोलाव 20 नैखौ बहायनो 20 तार 2 फुट आरो 16 तार 4 फुट बेखौ जों प्लास खालामनांगौ 6 6
30 जों बेखौ प्लास खालामबाय तारखौ तार दोङो प्लास खालामबाय फुटखौ फुट आं बुंदों दाखालिनि भिडिअखौ जायफ्रा नायाखै बेखौल' नायबाला बे सानखान्थिखौल' नायबा बुजिनाय नङा थांनाय जि भिडिअ होनाय बे भिडिअखौ नाय अब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन आं डिसक्रिपसनाव बे भिडिअनि लिंकखौ होगोन बेसेबां फुटजों से तार जायो आरो बेसेबां बर्ग फुटजों से लेसा जायो माने माखो लेसा माखो गथा माखो तार बुङो बेखौ थांनाय जि भिडिअ होनाय आङो थांनाय सप्तायाव जि भिडिअ होदों बे भिडिअआवनो गासैबो फोरोंनाय दंखाजोबो जायफ्रा बुजिया आंनि सिगांनि भिडिअ थांनानै नोंथांमोना नायनानै सोलोंनो हागोन आं डिसक्रिपसनाव बै भिडिअनि लिंकखौ होनानै होगोन दिनै माखौ गथा होनो माखौ तार होनो माखौ लेसा होनो बेनि सोमोन्दै बेयाव फोरमायनाय जानाय नङा बेखायनो आं नैथि खेब खावलायबावदों बेल'जों बुजिनाय नङा बेनिखायनो बै सिगांनि भिडिअ थांनानै नोंथांमोना नायथां जोङो सानखान्थियाव फैफिनसै जोङो दाजाबबाय 36 तार 6 फुट मोनबाय दानिया बेखौ जों नैबेबायदि फर्मुलायै थांसै 36 6 बेखौ फर्मुला बायदियै जोङो राननोसै 36खौ 2जों रानबोला 18 आरो 6खौ 2जों रानबोला 3 बे जाबाय फार्स्ट एन्सार आरो जोङो गुवारखौनो लायनोसै गोलावनि फारसे थांबाय बे जोब्बाय दायो गुवारनि फारसेयै जोङो फार्स्ट फर्मुलाखौ थांसै गुवार प्लास गुवार डिभाइड टु दानिया बहायदो 20 तार 4 फुट ओमफ्राय 20 तार 6 फुट बेखौबो बेबायदिनो प्लास खालामदो 10 40 बे 40खौ 40 10 बेखौ इयाव लाबोबाय दानिया नैबेबायदि फर्मुला बायदियै 2जों रानदो 40खौ 2जों रानबोला 20 10खौ 2जों रानबोला 5 बेहाबो एन्सारा बे ओंखारबाय बेहाबो एन्सारा बे ओंखारबाय गोलावनि एन्सार नैबे गुसुं नैबेयो गुवारनि एन्सार दानिया जोङो थार्ड फर्मुलायाव थांसै दानिया नैबेखौ 18 तार 3 फुट आरो नैबेखौ लाबोबाय 20 तार 5 फुट बेखौ जोङो नैबेखौजों बेखौजों इन्टु खालामनांगौ 18 0 18 into 36 नोंथांमोना केलकुलेट खालामना नायनो हागोन बेनिफ्राय बेखौ नांला दे बेखौ नांला दानिया जोङो 18जों 20जों इन्टु खालामबाय जों बेसेबां मोनबाय दानिया नैबे 18जों 5जों इन्टु खालामनांगौ बेयाव लिरनोसै आङो 18 सानजाब 5 5जों 18जों 90 आरो 20जों 3जों सानजाबनांगौ 20 सानजाब 3 90 दानिया जि सानजाब मोनबाय सानजाबनानै मोनबाय बेखौ प्लास खालामनांगौ 150 दा बे 150खौ
12 रानदो होमबा 12 से बार थांबाय 15 12 फैबाय 15 12 दानख'बोला 3 लाथिख' लाबोबाय 30 दा 12 जों 30 खैबार थांगोन 2 जों 24 माइनास खालामदो बे 6 खननै बाला 12 खननै बा 24 होमबा 6 थाबाय आद्रा अब्ला जोङो बेखौ नैबे 12आ बेयाव हायबाय नैबे 6 आद्राया फुटआव थांबाय होमबा दानिया जोङो नैबे 36 लेसा 360 लेसा 360 लेसा बेयाव फुट गैया नालाय बेखौ ओरै डाबल जिर' होनो हायो दा नैबे 12 लेसा बेखौ माखौ लेसा होनो सिगांनि भिडिअ थांनानै नाय आं बेखौ बुंबाय थादों दायो आं लेसा होननानै बुंदों बुजियाबो जानो हागौ बेयाव 12 लेसा 6 फुट बेखौ प्लास खालामदो 6 2 7 3 दा नैबे गासै हाया जोंहा 372 लेसा 6 फुट दोङो दा बेखौ जों बिगायाव माबायदि लांगोन 100 लेसाजों 1 बिगा जायोबा बेखौ जों रानदो बेखौ 100 जों रानबाय होमबा जों 100 जों रानबोला बेयाव 3 जों 300 जायो माने जों बेखौ ओरै लिरनो हायो बेखौ जों ओरै लिरनो हायो इथिं लिरबाय आङो 372 लेसा 6 फुट बेखौ जों ओरै लिरनो हायो 100 जों रानबोला 300आव 3 बार जायो होमबा 3 बिघा माने 100 लेसाजों 1 बिघा होमबा 300आव 3 बिघा जाबाय 72आथ' बिघायाव थांला बेनिखाय बेयो 72 लेसा 72 लेसा आरो नैबेयो 6 फुट बेबायदि 3 बिघा 72 लेसा 6 फुट नैबे हानि गासै अरथाया जोङो बेबायदि फुट गोनांखौ नैबेबायदि फर्मुला आरो नैबेबायदि नैबेयावनो मानसिफ्रा आन्दायो दे जेरै बेदों इन्टु खालामबाय 360 मोनबाय नैबेदों इन्टु खालामनांगौ बेखौ मानसिफ्रा बुजिया नै 18 बा 90 आरो बेखौ सानजाबनानै 150 मोनबाय आरो बे 150खौ माजों राननांगौ नैबे ससेयावनो आन्दायो आरो बे ससेखौथ' गासिबो हायो नैबे खिनिखौ गोसोआव लाबानो थार्ड नाम्बार फर्मुलाखौ गोसोआव लाबानो नोंथांमोना हानि हिसाबखौ हागोन अब्ला दिनै मोनसे सोलोंलायबाय तारनि उनाव फुट थादेरोब्ला माबायदियै सानोब्ला हानि गासै अरथाया बेसेबां दोङो बेखौ मोनो बेनि बागै जों सोलोंबाय आरो नेक्स्ट जों सोलोंगोन बेबायदि हाया आखान्थिथाम महरनि थायो बेखौ जों माबायदि सुगोन दा नैबे बर्ग महरनि हाखौसो जोङो साननानै जों दिहुनगासिनो बा सानखान्थि खालामगासिनो दा नैबे आखान्थिथाम महरनि हानि हिसाबखौलाय जों माबायदि खालामगोन बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ नेनोब्ला साबस्क्राइब खालाम जोंनि हाफोरा मालाबा बिदि बर्ग महरनि थायो मालाबा आखान्थिथाम महरनि मालाबा बिदि ओरैबो थायो आरो मालाबा ओरै थागोन ओरैबो थागोन अब्ला जों बेफोरखौ माबायदि जोङो हिसाब खालामगोन बेफोरनि बागै आङो उननि भिडिअ लाबोजोबगोन नोंथांमोना सोलोंनो गोसोब्ला आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम हामबायसै बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय एसेनोसै